nominees को है फसौने आखियों लाने can we have the nominees BODO Award for Best Director. रुंसारि कनिल बड'सा बिथांनि जोनोमा आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाब्रुबारि गामियाव इं 1959 मायथाइनि 22 सेप्तेम्बराव जादोंमोन। बिथाङा सासे राफोद सावथुन दिथागिरिमोन। लोगोसे बिथाङा गोबां सावथुनफोराव फावबो खालामदोंमोन। बिथाङा जोंनि बर' हारिमुनि थाखाय गोबां सावथुनफोर सोरजिनानै गालांबाय। बिथाङा थांनाय इं 2009 मायथाइनि 20 आगस्त खालाराव रुंसारि जालांदों। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों गसाइनि खाथियाव आरज गाबबावबाय। The nominees are Yes. Dan माबायसो माथोआथ' मोजांथार महराबो मोजां जाखादों फट' गांसेखौ बिहरसां थै नामसुमान दं थै नोंनि मुङा मामोनलाय? मुंखौलाय मा नांलायगौ? बा नोंबा आंखौ आंनि मुंजों गाबज्रिगोन आं नोंखौ नोंनि मुंजों गाबज्रिनो हाया आरो आदा होनबानो जाबायना सरासनस्रा मानसिखौलाय मानो आदा होनलायनांगौ जोहोलाव BODO Best Director बे बान्थाखौ होनो थाखाय मानगोनां EM राकेश ब्रह्म बिथांखौहाय जौस्राङाव फैनो गुरै खावलायबाय। Honorable Executive Member BTR Sejut Rakesh Brahmo, Department of Animal Husbandry and Veterinary would like to request to come up on the dais for the Conin BODO Best Director Award 2024. मानगोनां EM श्री राकेश ब्रह्म बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायनो आखायाव लादों। We would like to welcome and felicitate the Honorable Executive Member of Bodoland Territorial Region, Shri Rakesh Brahmoji. The winner, Conin BODO Award for Best Director 2021-22 is Jesus Kerkatari. Jesus Kerkatari for Psycho. The Conin BODO Best Director Award goes to the Jesus Kerkatari for the Psycho. बिथांखौहाय बान्थाखौ जोंनि मानगोनां EM श्री राकेश ब्रह्मनि आखाइनिफ्राय नाजावनो थाखाय गुरै खावलायबाय। Mr. Jesus Kerkatari बिथाङा जोंनि बिसानि एडिटर इन चीफ लोगोसे कन्वेनर कन्टेक्ट कमिटि बिथाङा बिथांनि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबनानै हो रायजोफोर। Check of rupees 1 lakh sponsored by the government of BTA. गांसे मेमेन्टो certificate आरो check of rupees 1 lakh. Thank you sir for presenting the award. Now, ladies and gentlemen, I look forward to another program, the dance performance. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।